खोनाबाय न'आव सोरबाफोर दङ नामा न'आव दङबा एसे बायजोआव ओंखारबोबा मोजां जागौमोन नामा सोरबाफोर दङ नामा फिसाफोर नै हा सोर फैलायखो दाबा र' थांगौ र' सोर जाखोमोन र' थांगौ र' माबाफोर जानो होगौमोन नामा फिसा आं मैयानिफ्रायनो जेबो गरसेबो मोनजाथाराखै आइ जोबोर ओंखाम उखैनाय मोनजाथारदों आङो फिसा नों माबाफोर आंनो जाग्रा होनायमोनब्ला आंनि जिउआ बासायगौमोन आइ हायोबा आंनो फिसा माबाफोर जाग्रा मुवाखौनो अननानै होफैथारदो आइ जागोन दे आफा र' आं नोंनो माबाफोर जाग्रा मुवाखौनो लायनानै फैनि र' आफा नोङो दसे बेवहाय जिरायना थाथ'दे आफा आं नोंनो माबाफोर जाग्रा मुवा लायनानै फैगासिनो दङ र' आफा दसे जिरायथ' ओंखामानो माथो गैला आरो ओंख्रियाबोथ' गैलानो दालाय मा खालामबावनांगौ जाखो आंलाय र' आंनि ओंखाम बाहागोखौनो बे सादु बाबानो हैनोसै आङो औ बेसारा मैयानिफ्रायनो मोनजायाखैनो बेखौनो जानानै उदै बुंथोंसै बिहानो र' बेखौनो लानानै थांनोसै आङो सादु आफा नो बे ओंखामखौ नाजावदो आफा बेखौनो जासाबदो दे आफा आरो जेबो नागिरनानै मोनासै आङो जाग्रा मुवाखौनो दे जायो आइ जायो जेरैबाबो जाथारो दे लाबोदो आइ लाबोदो गाहायाव दोनदो जानोसै आङो